नायो नोंनि खोथा बिलिर फै खोमायो नों रायदाव फै खोमायो नों साया माया आंनि गोरोबो बिखायाव अननाय होफैयो आंनो सिमां जासियो आंनो सिरि सिखावै नों मेगननि नोंनि बे आखाइजों आंनि मोदै हुगारोब्ला गावनि साननानै आंनि मोदै हुगारोब्ला जायखौ आं मोजां मोनो जायनि अननाय मोनदों आं बिनिफ्राय आंहा सोर थानो नोंनो सिगां नोंनो जोबथा जायखौ आं गोसो थोयो जायनि गोसो मोनदों आं बिनिफ्राय आंहा मा थानो नोंनो गोदान नोंनो गोजाम जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो मेगनाव मोदै गयो नोंनि थाखाय